सेसाफानि गेवलां बिजाबखुलिनि गेलेग्रा फोथाराव सेसाफानि स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव हेलेन बसुमतारी गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि गेवलां बिजाबखुलिनि गेलेग्रा फोथाराव माखासे सान सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय हेलेन बसुमतारी गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। थारैनो जोबथा गेलेनाय बादायलायनाया सेरकान ब्लेक माम्बा एफसी आरो मादारबारि एफसीनि गेजेराव गोख्रोङै जानानै थाङो। बेनि गेजेरावनो सेरकान ब्लेक माम्बा एफसीआ मादारबारि एफसीखौ 4 गलाव फेजेनो। लोगोसे सेरकान ब्लेक माम्बा एफसीआ देरहासार बान्था नगद 10,000 रांजों लोगोसे सिल कापखौ मोननो हायो आरो बान्थाखौ मादारबारि एफसीआ नैथि बान्था महरै नगद 7,000 रांजों लोगोसे गंसे सिल कापखौ मोननो हायो। लोगोसे साबसिन गेलेगिरि बान्थाखौ सेरकान ब्लेक माम्बा क्लाबनिफ्राय अर्जुन टुडुआ 500 रांजों लोगोसे सिल कापखौ मोननो हायो। बेखौनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। सेसाफानि स्पर्ट्स एसोसिएशननि दैदेननायाव सोरगोआरि आब' हेलेना बसुमतारीनि मुङाव बे गेलेनाय बादायलायनायखौ होनाय जादोंमोन आरो बिनिनो दिनै जोबथा खेला फाइनाल आरो बे फाइनाल बादायलायनायाव रोजा रोजा सुबुङा बाव बाहागो लाफैदों आरो बिथां हेलेना बसुमतारीया सासे जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारिमोन। बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि मुंखौ जोङो लाखिनो थाखाय बिथांखौ गोसोखांनानै जोङो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे बादायलायनायखौ होनाय जादों। बे सेसाफानि ओनसोला खेलानि फारसे जोबोद सांग्रांथि आगोलनिफ्रायनो दंखायोमोन आरो बेखौ जोङो सांग्रांथि लाबोफिननो थाखाय जोङो बेबायदि बादायलायनायखौ होनाय जादों आरो इयुनावबो जोङो बेबादि बादायलायनायखौ होनो नाजागोन। बेवहाय देरहानायनि सेथि बान्थाया जाहैबाय 10,000 आरो ट्रफि आरो नैथि बान्थाया जाहैबाय 7,000 आरो ट्रफि। आं बेखौनो खावलायनो सानो जे बिटिआर सरकार जानायनि उनाव बेवहाय नोंथांमोना मिथिगौ रायजो राजा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा नुबाय थादों गोबां समाव गोबां जायगायाव जोंनि गेलेनाय आयदाफोरखौ सांग्रांथि लाबोफिननो थाखाय बेवहाय माखासे बादायलायनाय हाबाफारिफोरखौ लानाय नुदों। थिग बिदिनो जोंबो दरंगाजुलि ओनसोलाव पार्किजुलियावबो बड'लेण्ड मानसियारि मुङाव मोनसे फुटबल बादायलायनाय सोलिगासिनो दं। सेसाफानियाव हेलेना बसुमतारीनि बादायलायनाय सोलिगासिनो दं। बिदिनो गोबां जायगायाव बादायलायनाय सोलिगासिनो दङ। फुटबलानो हक क्रिकेटानो हक गोबां माने खेला दुलानि माखासे सांग्रांथिखौ जोङो फैफिननायखौ नुनो मोनो। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम जोंनि सेसाफानि स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। जोंना खेलाया थांनाय 25 आगस्टनिफ्राय जाजेनदों जाय दिनैहाय जोंहा लास्ट खेला फाइनाल खेला गतै जोंनाव टटेल टीमा जोंनाव 32टा टीम जादोंमोन। 32टा टीमनि गेजेराव किसुमाना फैयाखै बिदि जायो खेलाया जोंना बिदिनो सेकेन्ड राउन्डआव जोंना 16टा खेला जादों। बिनि उनावहाय जोङो थार्ड राउन्डआव 8टा बिदिनो फैनानै जोङो दिनै फाइनाल आरो जों गतै टीमनिफ्राय जों सापर्ट मोन्दों। थारमाने जोंनि सेसाफानि ओनसोलखौ थारमाने गुबुन जायगानि टीमफ्रा जोंनि नैबे फिल्डआव फैनानै गेलेफैनो मोजां मोनो। माने जों लिंहरियावबो गावसोरनो खबर लालायनानै फैनानै जों जथेस्थ' जोंखौ पिसफुलि बिसोरो गेलेनानै जोंनि कमिटिखौ जथेस्थ' सापर्ट होलांनानै जोंखौ गोजोननाय बायदि जों कमिटियाव गोजोननाय मोन्दों आरो जों बिथांमोनखौबो जाय गेलेनानै जेनलांबाय बा जाय माने माबा मोनसे प्राइज मोनैनि थाखाय बा देरहानो थाखाय आफस'स खालामलांबाय बिसोरबो बिसोरनि थाखाय बिसोर माने जेबो आफस'स खालामाखै गेलेनानैबो मोजां मोनदों। बेनिफ्राय जोंनि बे गतै कमिटि माने जोंनि जि मावथि फारिया बेफोरनि दैदेननायावनो थारमाने जोंनि नैबे सेसाफानि ओनसोलाव मोनफ्रोमबो खेलाया मोजाङै जानानै थाङो। जोंनि देहे जिमानबो जोंनि गथ'फोर नांदों बिसोरनि दैदेननायावनो जोंनि खेलाफ्रा मोजाङै जानानै थाङो। दिनै नैबे हेलेना बसुमतारी मेम'रियेल जिथु जों बोसोरसेयारि जों खेला गेलेनाय होदों बे दिनै फाइनाल हिसाबै सेरकान ब्लेक माम्बा आरो मोनसे
ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मादालबारि सानजारां फुटबल क्लाब बनजार क्लाब बिसोरनि गेजेराव फाइनाला दिनै जादों फैयै फैयै गतिके जोङो नोंथांमोना नुदों फिल्डआव माबायदि गेदारिं जादों गति फुर्ति दङ जोंनि बे जायगायाव आरो गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों माने जोंनि सेसाबानि ओनसोलखौ मोजां मोननानै बिसोर फैयो आरो बान्था महरै सेथियाव जोंहा किबा माबा 10,000 प्राइज मानि लोगोसे ट्रफि आरो सेकेन्ड प्राइज हिसाबै जोंहा 7,000 आरो ट्रफि बिनि गेजेराव जोंहा सासे बेस्ट प्लेयार जोंहा सायख'गोन बेस्ट प्लेयाराव जोङो ओरैनो ट्रफि दङ ट्रफिल' होनाय जागोन बिनि थाखाय जोंहा बेहाय माने प्राइज मानि जोंहा बाहाय मान होनायनि बेबस्था गैया दा जोङो थारमाने जोङो माबायदि खेलाखौ लाङो माने जोङो बे ओनसोलाव जोंनि बे सेसाबानियाव थारमाने सासे मेम'रियेल थाखायल' नङा जोङो बोसोरावनो सोरनिबा मेम'रियेल जों खेलाखौ होबाय थायो आरो जेनेबा हेलेना बसुमतारिखौ जों फैगोन बोसोराव होगोन होननानै जोंहा बेबायदि थिरां गैया हयथ' जोङो रायज्लायनायनि गेजेराव हयथ' फैगोन बारावबो जों होनो हागौ नङाबा जोङो बिदिनो बोसोरफ्रामबो जोंनि गेजेराव थारमाने बहुत मोजां मानसि रुंसारि थाङो मालाबा बिनि नामाव जोङो खेलाखौ होयो खिन्थु जों बोसोरै होयो आरो सोरनिबा मेम'रियेल बेबायदि